Politics ka ang completely garbay. Politics so ang gitola. ओनसोलाव गोजोन गायसननाय बयनोबो रैखाथि होनाय आरो सोरगिदिं जौगानायनि खामानिखौ जिखिनि स्पिडआव मावदोंमोन बेनिख्रुइ आरोबाव डाबल ट्रिपल स्पिडआव आरो मोजाङै मावनो थाखाय UPPL हानजाया आवगायलांगोन। आंनि बडलेण्ड टाइगार यूट्यूब चेनेलाव रायजो राजाफोरा पलिटिक्सनि भिडिअ नुनो मोननाय नंला। सोरखौबा रायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरखौबा मायबा मायबि बुंनाय XYZ भिडिअ नुनो मोननाय नंला। आंनि बडलेण्ड टाइगार यूट्यूब चेनेलाव रायजोफोरा नुनो मोनसिगोन जुदा रोखोमनि भिडिअ, व्लग भिडिअ नुनो मोनसिगोन। पलिटिक्सखौ आङो completely गारबाय। पलिटिक्सआव आं गैथ'ला। आङो only vlogging भिडिअ बानायगोन, अनकमन भिडिअ बानायगोन, नाथाय पलिटिक्सनि भिडिअ बानायथ'ला। गोबां बोसोर आं पलिटिक्सनि भिडिअ बानायबाय। गोबां घटना जानानै थांबाय, मोजांबो घटना, गाज्रिबो घटना, बहुत घटना जानानै थांबाय। बेनिखायनो आं दा पलिटिक्सनिफ्राय रेस्ट लाबाय। आं पलिटिक्सआव गैथ'ला, पलिटिक्सखौ आंनो नांथ'ला। बरेसे व्लगिं भिडिअ बानायनानै भिडिअ आपल'ड खालामग्रा जासिगोन। म बेरायनो थांनाय, ब हटेलफोराव जानाय, ब सोरखौबा मायबा मायबि मदद खालामनाय, बेफोर टाइपनि भिडिअ नुनो मोनसिगोन। किन्तु पलिटिक्सनि भिडिअ आंनि बडलेण्ड टाइगार यूट्यूब चेनेल आरो बडलेण्ड टाइगार फेसबुक पेजआव नोंथांमोना कोनो पलिटिकेल भिडिअ नुनो मोनला। सोरखौबा रायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरखौबा XYZ बुंनाय बाथ्रा नुनो मोननाय नंला। मोजां भिडिअ नुनो मोनसिगोन रायजोफोर दै। गतिके बे मोनसे सिगनेल जे रायजो राजाफ्रा बुजिबाय परिबर्तना माखौ बुङो, सोलायनाया माखौ बुङो। सोलायनाया बेखौनो बुङो जे मोनसे समाव थासारिया गाज्रिमोन, दिनै मोजां थासारि सृष्टि खालामनो हाबाय। मोनसे समाव जोंनि गेजेराव अनलायनाय गैयामोन, दिनै जोङो अनलायनायखौ दाखांफिननो हाबाय। मोनसेनि समाव जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गैयामोन, दा गासैबो जाथि जनगोष्ठी गोरोबलायनाय फैफिनबाय। मोनसे समाव जोंनाव खौसेथि गैयामोन, दा जों गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि हान्थिलांनो हाबाय, जौगाथायनि जांख्लायाव गाखोनो हाबाय। बेनो सोलायथाय, आरो बे सोलायथायखौ मोजां मोननानै, परिबर्तनखौ मोजां मोननानै दिनै UPPL दोलै नोगोरै BPF दोलोनिफ्राय जयेन जाफैगासिनो दङ। आरो बेनिख्रुइ साबसिन थासारि जोङो थानो हाया होननानै जोङो दिनै उपलब्धि खालामो। बेखौ दिनै रावबो जाम्बा जाम्बियाबो बुजियै गैलिया। जाहोनाव दिनै हाग्रामाया माने मा होनगोन, जोंबाय थानाय, हराव जोंबाय थानाय बनजाराव बारसोमनाय मासे गुमा गोरान बायदि जानानै फैबाय। बे समाव जोंनि राकेश ब्रह्म बिथाङा रायजोफोरनो होनाय दा बोरमा मोसौ बेखौ गुमनोनो हाग्रामाया समायबावनाय नंलिया। UPPL हानजानि रायजो राजाफोरखौ लानानै जेरैबायदि खामानि मावनाय बेखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा दिनै बेवहाय जयेन जाफैदों। जों बिथांमोनखौ बरायदों आरो थांनाय समाव बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसननाय, बयनोबो रैखाथि होनाय आरो सोरगिदिं जौगानायनि खामानिखौ जिखिनि स्पिडआव मावदोंमोन बेनिख्रुइ आरोबाव डाबल ट्रिपल स्पिडआव आरो मोजाङै मावनो थाखाय UPPL हानजाया आवगायलांगोन। दा आङो बयनोबो साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफोर, जोंनि फरायसाफोर, जोंनि आइजोफोर, आबादारिफोर, मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंनि माखासे मोजां खामानि मावनो थाखाय UPPL हानजा आरो सरकारा आवगायलांबाय थागोन। होनबाथ' आगोलाव 17 बोसोर सरकार सालायदोंमोन, बे हिसाबै बयबो बिथांमोननो भट होदोंमोन। दा BPF हानजानिनो खामोन मानसिफ्रा, गतिके बिथांमोना गावसोरनि मानसियानो गावसोर जयेन खालामबाय थादों। जोंसो आगोलाव सरकार सालायाखैमोन, दा जोंनियाव मानसिया खममोन। दिनै जोंनियाव बिथांमोननि मानसिया फैगासिनो दङ आरो जोंनि मानसिया बारायलांगासिनो दङ, बिथांमोननि मानसिया खमायलांगासिनो। 17 बोसोराव बर' जाथिया बासायदोंमोन ना थैदोंमोन बिथांमोनानो बुं। दैजिं फेस्टिभेलखौ सोर खालामदोंमोन? बेयाव मा जादोंमोन? दैजिं फेस्टिभेलाव नलेज फेस्टिभेलखौ सोर खालामखो? आगोलनि सरकारनि दिनाव सुपार 50 जादोंमोन नामा? 50-40 जन गाहाम बोसोरसेयाव बर' फरायसाफ्रा दिनै जे मोजां थासारि फैनायखाय APSC पास खालामनो हाबाय। बे थासारिफ्रा बोरै फैखो? दा बेयो BPFनि दिनाव फैयाखैमोन। BPFआ बेफोर बाथ्राखौ साननो हाया। दिनै गोजोन थासारि फैनायखौ बयबो रायजो राजाफ्रा नुदों गावनि मेगनजों, ओंखायनो लोब लोब जोंनि हानजायाव फैनानै बिथांमोना जयेन जाफैदों। बर' दैदेननाय जे सरकार, बिथांमोना
3 बोसोराव जेबो रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै बेनो फोरमान आरो बेखौ बुजिनानै दिनै बयबो फैदों लाइमोन सेंग्रा सिख्ला हाजार हाजार फैबाय दिनै क'क्राझारनिफ्राय आरम्भ खालामनानै चिरां उदालगुरि बाक्सा जेरावबो दिनै खमैबो 1 लाखसो दिनै लाइमोनफ्रा जयेन जानाय जोंनाव लिस्ट फैबाय दा बिनिफ्राय आन्दाज मोनो जे दिनैनि थारिखआव प्रमद बर' दैदेननाय जेनोखि सरकार बे सरकारा आरो नैबे रायजो राजाफोरनि थाखाय जेबो जे माबा खामानि मावनो होनो हायाखिसै बेनो फोरमान रायजो राजाफ्रा गावसोरनो बुजिनानै फैबाय जों बुंनाङाबाबो जाबाय दिनैनि थारिखआव बे आलु गेसाव बिथाङा मिथिगोन आलुखौ गावबो जों नुदों एनडिपिआव थानाय समाव आलु गायनाय म्यानमार ना बबेबा बार्मा ना बबेबा थायो होनदों बिथांमोना थाइलेण्ड ना बहा थायो बे नुदों आलु गायलायनाय मानाय खेथि खालामनाय दा बुजिगोन आलुआ माबादि आलु गेसावा सोर सोर दङ आलु गेसावा जाहैबाय आलु गेसाव फानग्रा जाहैबाय बे रनजित बरगयारि दिनै बिथांमोना रायजोफोरनो आलु गेसाव फानगासिनो दङ माबाया फेरेंगा बिथाङा आलु गेसावखौ बिथांमोनासो फानो बिथांमोननि आफाद जे फानगासिनो दं बे आलुखौ दिनै जायफोर बायनानै जादों बिथांमोना दिनै बुजिजोब्बाय गतिके बिथांमोननि आलु फाननायखौ रावबो दिनै बायग्रा मानसि गैला बिथांमोननि बे गालामाल दखानाव रावबो थांला दिनै बेखायनो बिथांमोना उल्था जोंखौ आलु गेसाव होनबाय थादों खिन्थु बे आलु गेसाव फायखारिफ्रा दिनै खामानि गैला समाजाव बेनो फोरमान होगासिनो दं 100% जोंना जाखाजोब्बाय केन्डिडेटआबो फाइनाल जानानै दं दा डिक्लेयार होनांगौल' दा सम मथे बयनोबो फोरमायगोन बेखौ जोंनि हाइकामान्डआ होगोन हाग्रामा महिलारि सारा डिक्लेयार होगोन सम जाब्ला हयथ' नैबे 30 तारिखनि गेजेरावहाय कर्ट अफ कन्डाक्टआ बा थारिखफ्रा होनो हासिगौ खिन्थु नैबे सर्टलि हयथ' 15 दिननि गेजेराव जोङो जोंनि केन्डिडेटखौबो मोनगोन आरो इलेक्सननि थाखाय जोंहाथ' अलरेडि थियारि जाखाजोब्बाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवथ' अलरेडि जाखाजोब्बायानोसै जोंनि 10टा जिल्ला बे अलरेडि जोंना प्रिपारेसना जोब्बाय दरं उदालगुरियावबो जोब्बाय मोननैबो समस्थियाव देरहानानै जोङो सेन्ट्रेलाव सासे केबिनेट मिनिस्टार बिदों बेखौ जोङो मोनगोन जायखि एनडिए सरकार जाब्लाबो इन्डिया सरकार जाब्लाबो जों सासे मिनिस्टारखौ मोनगोन आरो 2025आव जोङो 35 मिशन जोङो जेरैखिजाया 35+ बे मिशननि थाखाय खामानि मावगासिनो दङ जोंहा 60टा समस्ति जाबाबो 35जों सरकार जाखायो 40टा समस्तिबाबो 35टाजों सरकार जानानै आग्लाय फिग्लायसो जाहैयो ओंखायनो जोङो मिशनखौ लादों 35+ मिशन आरो बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं अलरेडि बुथ कमिटि कमप्लिटेड जाजोब्बाय जोङो आरो मोनसे खामानि मावगासिनो दं मोनफ्रोमबो ब्लक कमिटियाव जोङो सेन्ट्रेलनिफ्राय जोङो इनचार्ज फाथायहरजोबगोन अबजार्भार फाथायहरजोबगोन बिथांमोना थर्था प्रदान खालामगोन बे ब्लकआ खामानि मावदों ना मावाखै बेखौ जों नोजोर होग्रा मनिटर खालामग्रा जों मोनसे सेन्ट्रेलनिफ्राय टिम फाथायनायनि जजाजों सलायगासिनो दं हयथ' साननै सानथामनि गेजेराव दा बेफोरनि खौरांफोरखौ जों मोननो हागोन दा बेफोरबायदि जोङो सिस्टेमेटिक खामानिफोरखौ मावगासिनो दं जों दिनै बुंनो हायो क'क्राझाराव जों देरहानानै दङ दा नियम दङ इलेक्सन कमिसना थारिख फोसावनांगौ भटखौ माला लागोन माब्ला सानगोन बिनि थारिख मथे जोंहा नियमफोरखौ फालिनांगौ हिसाबै जों बेखौ नेनानै दङ दा जोङो माने अप्टिमिस्टिक आरोखि एखे हाइलि अप्टिमिस्टिक जोङो माने जेरैखिजाया क'क्राझार दरं उदालगुरि जों देरहागोन बिटिसिआवबो देरहागोन आरो फैबाय थानाय 2026आव 15टा बिटिसिआव समस्ति दङ 15टाबो देरहालांनानै 7 केबिनेट मिनिस्टार बिपिएफनिफ्राय जानो थांगासिनो दङ आं दिनै नोंथांमोननि थाखाय बेखौ खुलायै फोरमायो